पान कार्ड 2.0 एबा पान कार्ड आपडेटखौ लानानै दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोदों। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, आं दिनै पान कार्ड 2.0 एबा पान कार्ड आपडेटनि सायाव भिडिअ लाबोदों। नोंथांमोनाथ' दा मिथिखागौ पान कार्डआ आपडेट जागासिनो दं। बे पान कार्ड आपडेटखौ सोरबायदि सुबुङा खालामनांगौ एबा आरो सोरबायदि सुबुङा खालामनाङा, आं बेनि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। लोगोफोर, बेबायदिनो आङो इम्परटेन्ट आरो गोदान नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा पान कार्डनि आपडेट जागासिनो दं। बे पान कार्ड आपडेटखौ लानानै नोंथांमोना माखासे गोनो गोथो जादों जानो हागौ। गासिबो मानसियानो आपडेट खालामनांगोन नामा, एबा जुदि आपडेट खालामनांथारगौबा सोर बायदिया आपडेट खालामनांगौ आरो सोर बायदि सुबुंनि पान कार्डखौ आपडेट खालामनाङा। लोगोफोर, पान कार्ड 2.0 बेखौ गासिबो मानसिया आपडेट खालामनाङा। जाय मानसिनि एड्रेसा थिग नङा एबा सिगां फुराना पान कार्डनि एड्रेसा दस्रा एड्रेसमोन आरो दा आधार कार्डनि एड्रेसा दस्रा एबा पार्मानेन्ट एड्रेसा सोलायबायबा, होमबा नोंथांमोना पान कार्डखौ आपडेट खालामनांगौ। आरो जुदि नोंथांना पान कार्ड आरो आधार कार्डनि एड्रेसा मोनसे सेमानोबा नोंथाङा पान कार्डखौ आपडेट खालामनांगौ गैया। आरो मोनसे इम्परटेन्ट खोथाया बेसो, जोंनाव गासिनावबो जोंनि पान कार्डआव इमेल आइडि गैया जानो हागौ। मानोना जोंनि पान कार्डआ बिराद बोसोर सिगां बानायनाय। बे समाव जोंनाव एसेबां मानि एभेलेबल इमेल आइडि बायदिखौ जों बाहायामोन। बेखायनो जोंनाव सोरनाबा इमेल आइडि रेजिस्टार गैया जानो हागौ। बेनि थाखाय नोंथाङा इमेल आइडिखौ रेजिस्टार खालामनानै ला, एबा जुदि मबाइल नाम्बारा फुराना मबाइल नाम्बारखौ नोंथाङा सोलायनोबा मबाइल नाम्बारफोरखौ नोंथाङा दा सोलायनानै लानो हागोन फ्रि अफ कस्टआव, फैसा थाइसेबो होआलासिनो। इमेल आइडि चेन्ज खालामनांगौ एबा रेजिस्टार खालामनांगौआ मनिटारि होननानै आं सानो। मानोना जोंनि पान कार्ड 2.0 एबा गोदान पान कार्डआ जोंनि इमेल आइडियावसो सेन्ड खालामगोन नालाय पान कार्ड डिपार्टमेन्टआ। आरो जुदि नोंथाङा पान कार्डखौ गोदानै, जेनेबा गोदान पान कार्डखौ नोंथाङा फिजिकेलि अर्डार खालामबा, होमबा नोंथाङा फिजिकेलि अर्डार खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनांगोन, आरो बे एप्लाइआ नोंथाङा 50 रुपिस फैसा पे खालामनांगोन। आरो जुदि नोंथाङा फिजिकेलि एप्लाइ खालामाबा, होमबा नोंथाङा फ्रियावनो नोंथांनि इमेलाव नोंथांनि गोदान पान कार्डखौ मोनगोन आरो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। मानोना आं बे भिडिअआव नोंथांमोननो मबाइलनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन दि नोंथाङा बोरै पान कार्डखौ आपडेट खालामनो हायो। बेनि थाखाय नोंथाङा जायखिजाया नोंथांनि मबाइलनि ब्राउजाराव थां। मबाइलनि ब्राउजाराव थांनानै पान कार्ड फेसिलिटि लिरनानै सार्च खालाम। सार्च खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। होमबा बे फार्स्ट लिंकआव नुगोन एड्रेस आपडेट फेसिलिटि टु आधार कार्ड बेस KYC बेयाव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। होमबा गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै बेयाव नुगोन नोंथांनि बेयाव पान कार्ड, आधार कार्ड आरो डेट अफ बार्थ होबानो जाबाय बे ब्लेंकआव। पान कार्ड, आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव डेट अफ बार्थखौ हो। बेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव गाहायथिं थां। गाहायथिं नैबाव नाय, बाव बक्स फिसा नुगोन, बेयाव टिक मार्क खालामनानै गाहायथिं थांबानो जाबाय। गाहायथिं थांनानै बाव मोनसे बक्स नुगोन, बावबो टिक मार्क खालामना हो। टिक मार्क खालामखांनायनि उनाव बेबायदि राइट सिन ओंखारबा नैबे साबमिटआव थुना हो। साबमिटआव थुनाय लोगो लोगो बाव नुगोन नोंथांनि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइलाव नोंथांनियाव OTP थांगोन होननानै बुंदों। बेयाव होमबा कन्टिनिउ विथ KYC बेयाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव OTP फैगोन आरोना, दसेनो OTP फैगोन। OTP होखांनायनि उनाव बाव नुगोन साबमिट, बाव थुना होबानो जाबाय। साबमिटआव थुनाय लोगो लोगो गाहायाव दा बाव नुगोन डु यू विश टु आपडेट योर मबाइल नाम्बार एन्ड इमेल आइडि इन पान कार्ड डाटाबेस। जुदि नोंथाङा मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि चेन्ज खालामबा, होमबा नोंथाङा चेन्ज खालामनो हागोन। बेनि थाखाय मा खालामनांगोन नोंथाङा, जुदि चेन्ज खालामबा येसआव होबानो जाबाय। जुदि चेन्ज खालामनाङाबा, नोंथांना थिगैनो दंजोबखायोबा, होमबा न'आव थुबानो जाबाय। होमबा आङो जुदि इमेल आइडि आरो मबाइल नाम्बार चेन्ज खालामबा, होमबा
येसआव थुनानै काइसेजों थांसै। काइसेजों थांनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि बिगोन, होमबा साबमिट खालामनो मोननैखौबो फिल खालामनानै साबमिटआव थुना होबानो जाबाय। साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोंनाव OTP फैगोन नोंथांनि मबाइल नाम्बारावबो आरो नोंथाङा जि इमेल नाम्बार गोदान होदोंमोन बेयावबो। होमबा नोंथांनाव OTP फैनाय लोगो लोगो मबाइल नाम्बारनिखौबो आरो इमेलनिखौबो OTPखौ होबानो जाबाय। OTP होखांनायनि उनाव बाव नुगोन नै भेलिडेट, बेयाव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि आधार कार्डआव थानाय फुरा एड्रेसा फैगोन दे। होमबा गाइडथिं थां, नोंथाङा गाइडथिं थांनानै होमबा नैबाव नुगोन नै भेरिफाइ, बाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो बिदि फैगोन नै जेनेरेट एन्ड सेभ प्रिन्ट, होमबा बेयाव थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि आर्ट खालामनाया जाबाय होननानै बाव फैगोन आरोनो। ओमफ्राय लोगोसे नोंथांनाव बिदि PDF बो फैगोन दे लोगोफोर। नोंथाङा बेनि गेजेरजों नोंथांनाव एक्न'लेजमेन्ट नाम्बार फैगोन दे लोगोफोर। नोंथाङा बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारजों नोंथाङा उनाव ट्रेक खालामफिननो हागोन। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि पान कार्डखौ नोंथांनि मबाइलजोंनो आपडेट खालामनो हायो। बेयाव नोंथाङा गोदानै जेबो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ गैया, मानोना नोंथाङा बेयाव आधार कार्ड नाम्बार होनानै आपडेट खालामगोन नालाय। बेखायनो नोंथांनि पान कार्डनि गासैबो एड्रेसा आधार कार्डनि एड्रेस बायदि आपडेट जागोन आरो लोगोफोर। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथाङा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम।